नैबे केमेराजों लोगोसे नैबे हेलमेटखौ जमा हरफागोन आङो एनसेट बाय दिनै टेकनिकफोरखौ नायना लागासिनो मा मा Okay, so guys, welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आं हारसिंसो रावबो गैया लोगोआव माने आं तामुलपुर थांबाय दङ आरोना दा तामुलपुराव मोनसे खामानि दं दायो जों मोनहैना खोन्थागोन आं मा खामानि नैबे बाइकआ NS200 आरोना BS6 मडेल नैबे बाइकआ रावनिबो लोगोनि नङा गाइस इ बाइकआ जा दादानिसो नैबे बाइकआ माने 2 years जाबाय आरोना 2 yearsनि बारबायसो खोमा नैबे बाइकआ खिन्थु दाबो बुहुत स्मुथैनो दङ आरोना दादा रावबो गैया नालाय ओंखायनो रावबो सलायनाय जाया गाइस दादाया सलायबाल'सो सलायनाय जायो रावबो सलायजाया ओरैनो गारना दोननाय जायो ओंखाय दिनै आं लाना फैलायबाय गाइस थाव गैया गारियावनो काटा मोनसेबो गैया आं 1 लिटार सोना लाना फैदोंमोन 1 लिटारदो तामुलपुर मोनफैगोन ना मोनफैया मिथिया दा थांनायाव सोलोंबावगोन आङो माइलेजफोराबो बेसेबां होयो बेफोरनिखौ आं बारा आन्दाज मोना गाइस सलायबाय थाया नालाय एनएसफोरखौ ओंखाय बारा आन्दाज मोना माइलेजफोरा बेसेबां होयो नैबे आं जिथु माइकजों दा भिडिअ खालामबाय दङ नैबे माइकखौ आं बारा मोजां मोनाखै गाइस हेलमेटनि थाखायसो जादों ना माइकआनो हामखाया आइखौ हमनानै मोनला आङो हेलमेटबो गोदान लानो नागिरदों लानायालाय हेलमेट गोदान लानानै जुदि हेलमेट गोदान लाबाबो बारनि साउन्ड फैबा आं माने माइकखौ चेन्ज खालामगोन आरोना गाइस आङो निजा बाइक नङाबा ओरै बारा फागायनो गोसो जाया बाइकफोरखौ खारन गावबागाव बाइकआव निजा निजा कन्ट्रल थायो आंनि बाइकआव एक्सपिरियेन्स दंखानायखाय आं जेरै मेरैबाबो सलायनो हायो खिन्थु नैबे दा बेलेगनि बाइक सलायबाय थाया एक्सपिरियेन्स गैया ओंखायनो माने जेरै मेरै सलायनो एसे गिनांगौ आरोना जि बाइकखौ सलायबाय थायो इ बाइकआव एक्सपिरियेन्सआ बांसिन थायो तामुलपुर मोनसिगोन आङो अके गाइस थ' आं तामुलपुरखौ बारबोबाय तामुलपुरखौ बारनानै ससे गोजान थांनांगौ आरोना नकुलपुराव लाइन नङा आं दा डाइरेक्ट नकुलपुराव लाइनाव थांगोन नकुलपुरावनोथ' खोन्थाहराखै आङो न'से थांगोन होननानै थेवबाबो आं बेखौ सारप्राइज नेगोन आरोना गाइस न'आव दंना गैया मिथिया आङो थेवबाबो थांनोसै न'लासिम बाखि बरिया माथो लामाफोरा एकदम क्लियारनो स' नैबे जाबाय मेन रड आरोना ओमफ्राय मेन रडनिफ्राय नकुल लाइनाय जाबलांनांगौ आरोना जाबलांसै आं दा गाइस लामानि अबस्थाया बारा मोजां नङा आरोना इसोरनिया ओमफ्राय गाइस ओइ बेनो आरोना नकुल लाइन नङा दोंना गैयाबा गारिया दोङो खिन्थु नै आइया आंलाय खनसे फैखांखाबाय दा ओमफ्राय गाइस नकुलपुराव लाइनाव मोनफैबाय आरोना आङो ओमफ्राय नैखि नायनो हागोन नै नकुलपुरावा दा मा खालामबाय थानो उपाय गैया बेनिखायनो आं थारमाने ब्र'आ इ साइथिंगाल जोंथि फैखादोंमोन ना ओमफ्राय जोंनाव हाबलां होनना लिंहरबाय फैबाय दिनै स' गाइस नकुलपुराव मालाय नै दाउ फार्म बानायगासिनो नै नायना ला गाइस दाउ फार्मखौ नै मालाय वाव दाउआ 50टा दङ इयाव टटेल ब्र' एखेबारे ओमफ्राय मासे बारा हरदोंमोन इसोरो ओइ गिदिर गिदिरफोरालाय औ सब एखे लेभेलखा गथाय ओइ गिदिर गिदिर नुसिनालाय ओमफ्राय आरो गिदिर गिदिरा ओमफ्राय ओजा मोनसे फार्माव दङ आरो आदसा फार्मा मोननै मोननैयाव ओमफ्राय एक्सट्रा खालामदो ओजा गिदिरनि खालामदो थारमाने न'आव बेमार जायोलै खाथियाव आदसा दिसम्बा माबायदि नांदों नों इखो दा माबायदि नांदो मोजां नांदो नायलाय दाउआ जि स्र' स्र' जादों नै भिडिअ बारा नुवाखै खोमा खिन्थु मेगनजों नायनायाव मार स्र' स्र' नुदों आरोना स' गाइस जि खामानियाव फैदोंमोन इयो माने बायमान केन्सेल जानाय रखम जाहैबाय गाइस एख' नंला थेवबाबो खामानि नायनोमोन आरोना आंनि जिथु आगोलनि केमेरामोन आं इखौ माने नै तामुलपुरनि सासे ब्र' लागोन होननायखाय होनो फैदोंमोन ओमफ्राय ब्र'ना माने एसे प्रब्लेम जानायखाय माने दिनै लाथ'लानो थ' ओंखाय ओरैनो माने जास्ट नकुलपुरनि न'आव फैनानै माने ओरैनो जास्ट माबाबाय आरोना फैबाय इन्टार मावबाय थादोंमोन खिन्थु आरो न' गोदान मोनसे बनायबाय थादो थिंगाले दाउनिनो फैनानै आंहा सानदों गारियाव सोर फायखोलै थिथि दामबाय थादो ओमफ्राय मिथियाखैमोन आरो खामानि मावबाय थानायखाय दा मानसिनि अबस्थाया बेहाय लेथ्रा जाना दङ ओइ न' मोनसे उखिनालाय मा जादों नै बेयावबो 50टानि खालामदों आरोना बेबो 50टानि फैसायानो फैसा साबायजोबसिगोन नकुला फैसा नांगोन न'आव खामानि गैया भिडिअआवबो फैसा इखि दाउआवबो फैसा गाइस फैसायानो फैसा इनिया नायनांगोन गाइस नै टेकनिकफोरखौ नायना ला गाइस नै मा फैसा खालामनांगौ नै माने दाउ दोननाय फिसायाव माने फिसायाव इदि लाइट होना दोननांगौ आरोना नै माने बाताबरना माने गुदुं जानायनि दा थान्दा ना बोथोरा ओंखायनो माने गुदुं खालामना दोननांगौ दा नै इसोर मारै बारदों नुदोंना लाइटखौ दय बन्द' खालामदोंमोन आङो दय मोनसे भिडिअआव ओमफ्राय दा लाइट होनाय लोगो बया इन्टारेस्ट जाबाय इसोरो माने जसा हिट जाबाय मासे हमना खिथिनोदे आं मासे हमना हो नै गाइस ओरैनो केमेरायाव नुनायाव फिसा नुदों जानांगोन खिन्थु मार गिदिर गिदिर खिन्थु लथ्र' लथ्र' नै गिदिर गिदिर थार
Aku orang Marzo Karena ya sekali. adar honaनै sih आङो आदार होनो जाबाय उपाय गैया इसोरखौनो नेबाय थानो गोनां जायो Deh, kenal. इसोरबो जिबन गोनां बुस्थु नङा होमबा ओमफ्राय अनाबा आरो जोंबो नायथाव नायथाव जोंनो खामुखियो दाना आं खाबो साननानै नेव होनांगोन आरो इसोर जाबाय थानांगौ होबाय थानांगौ खप्पा खप्पा मुखानो जालासो आं दाउ फिसिनायाबो इजि नङा खिन्थु न' बे आदार जोबनायखौ नायबाय थानांगोन आरो फार्नान्ड'फ्राव जों फायना Moजां Boria. Ekdom santi. Guys, nukul bro lain yang karbe na, mbak ini nukul bro lagi. Mana Flipkart ni mal lain tangan na, isir Flipkart ni mal lain. Saya mbak yang direct nukul kami kan sih guys. Pura BMW brand ni mahal. Lama air bedi moजां जाबाय guys, nena ija direct rungnya muni khayar na sida rungnya nolba thangla khay ija direct तामुलपुरनिफ्राय एकदम बरिया गुवार बानायना लामा खालाम सामनो तो आं माने न'खि थांफिनसै जि खामानियाव फैदोंमोन खामानियाथ' जादिया नुकुल ब्र'आ माने बयलारनि दाउनि फैसाजों साहा था लोंहरबाय ओमफ्राय दा आं न'सिम थांफिनसै आं दा नोंसोरनो लामा ससे लाखिनानै देखायगोन केमेराया मा केमेरा आं सेल खालामनो नागिरदोंमोन अके गाइस आं दा तामुलपुरनिफ्राय मोनफैफिनबाय आरो ना नैबे जायगायाव तामुलपुराव जि खामानियाव थांदोंमोन खामानियाथ' जाबोदिया गाइस खामानि नायनोमोन आरो ना नैबे आगोलनि आंनि केमेराखौ माने तामुलपुरनि सासे ब्र' लागोन होननायखाय आं केमेराखौ देखायनो थांदोंमोन खिन्थु ब्र'ना माने माबा मोनसे प्रब्लेम जानानै माने केमेराखौ लाखिदिया गाइस थ' ओंखायनो दिनै खामानिया जाबोदिया केमेराया गोदानाव जेरै दङ ओरैनो दङ आरो ना जुदि नोंथांमोननो नैबे केमेराखौ नांगौ नैबे केमेराया ओरैनो गोदान बायबाथाय 10K लागोन गाइस फ्लिपकार्टआव नायबा नोंथांमोना नुगोन SS6 Legend 9999 लिरनाय खिथियो आरो ना फ्लिपकार्टआव मथा-मथि 10K आनो हमना ला थ' गाइस नोंथांमोननो जुदि नैबे केमेराखौ नांगौबा आं माने नै हेलमेटखौ नुगोन ना गाइस नै हेलमेटजों लाबोदो गाइस नै हेलमेटजों लाबोदो आङो जमा हरफागोन गाइस नोंथांमोननो जुदि केमेराखौ लाङोबा नैबे केमेराजों लोगोसे नैबे हेलमेटखौ जमा हरफागोन आङो 7K आव जुदि नोंथांमोननो नांगौबा लांबानो जाबाय आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय गाइस माने नैबे केमेरायाथ' ओरैनो गोदान बायबा माने 10K लागोन आरो ना दा नोंथांमोननो आङो माने डिसकाउन्टआनो हरदो गाइस केमेराजों लाबोदो हेलमेटबो बावसो गाइस हेलमेटबो आं माने हेलमेटबो गोदान लाखासिगोन ओंखायनो आं दा नै केमेराजों लाबोदो नैबे हेलमेटखौबो हरफानो नागिरदो प्राइसआ 7K आरो ना 7K आव जुदि नोंथांमोना लाङोबा हेलमेटजों लाबोदो नै केमेराजों हेलमेटजों लाबोदो जमा हरफागोन आङो आरो नोंथांमोननो जुदि नैबे केमेरानि क्वालिटि टेस्ट नांगौ आं टेस्ट लानानै फैगोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस केमेराया गोदानाव जेरै दङ ओरैनो दंजोबो नाय गाइस नायनानै ला एकदम सिका जानानै दङ आरो ना नै आं बारा इउज खालामथाराखै खिन्थु क्वालिटिफोरा मोजाङानो जायो थेवबाबो नोंथांमोननो जुदि टेस्ट नांगौबा क्वालिटि टेस्ट नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आं लानानै फैगोन भिडिअखौ बारा गोलाव खालामला गाइस आं न'आव थांनायखौ देखायलायला भिडिअखौ फोजोबनोसै गाइस थ' माने चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायो खिन्थु कमेन्ट खालामा गाइस कमेन्ट खालामबा माने गोसोफोरखौ बोरैबा मोनो भिडिअआ माबायसा जादों क्वालिटिफोरा माबायसा जादों मोजां जादों हामा जादों नोंथांमोना कमेन्ट खालामबाथाय मोजां नाङो आरो ना गोसोफोरखौ ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायदों जेनेबा कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय खालामखानायबा लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस बाय बाय टाटा Audio Jungle.